আমি ইমানো আশা কৰা নাই 50 জনের ভিতৰত 4-5 জনকৈ বছৰত পাব। আমাৰ সাধাৰণ ৰাইজে বিভিন্ন ধৰণৰ আঁচনিবোৰ পাবলৈ সক্ষম হ'ব আৰু মজলীয়া শ্ৰেণীৰ আমাৰ নিচিনা गसाइगाव मिउनिसिपाल बर्डआ दिनै 50 बोसोराव बे आगान सुरबाय आरो बे 50 बोसोर बैसो जानाय लोगो लोगो बेखौ जोङो सनाथि मायथाइ हिसाबै फोरबो फालिनाय जादों। फुंनिफ्राय लानानै बाव गोबां हाबाफारि लानानै फालिदों। दा गेवलां मेल जादों, बहायबो गोबां आलोचना एबा सावरायनाया जादों आरो गतिके जों मिजिंथिदों गसाइगाव बे टाउनखौ 1972 मायथाइयाव बेवहाय मिउनिसिपाल बोर्ड गठन खालामनाय जादोंमोन। दिनैसिम 50 बोसोर जानायाव बियो जोबोरैनो खस्थ'नि गेजेरजों हयथ' बियो मोनसे समाव गाज्रि मोनसे परिबेसमोन, दिनै मोनसे उन्नतिनि लामायाव फैबाय आरो नोंथांमोना निश्चय मिथिगौ जोङो आसाम सरकारनि बिथोन बायदियै जोंनि बे गसाइगाव सहरखौहाय मास्टार प्लेननि गेजेरजों समायना खालामनो थाखाय जोङो सावरायनायनि गेजेरजों सरकारनो मोनसे मास्टार प्लेन साबमिट खालामदों आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै जोबोर मोजां मोनगोन। मास्टार प्लेन फर आसाम्स आर्बान डेभेलपमेन्ट बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों दाखालि सावरायनायावहाय जोंनि आसामनि आर्बान डेभेलपमेन्ट जे मिनिस्टार मानगोनां अशोक सिंघल बिथाङा गासैखौबो सावरायनायनि गेजेरजों आसामाव गासै 15टा सहरफोरखौ एबा टाउनफोरखौ मोनसे मास्टार प्लेननि गेजेरजों मोनसे एप्रुभ खालामदों। बेनि गेजेराव जोंनि गसाइगावआवबो दङ। गतिके जों बेनिखायनो बिथांखौ थेंक्स होदों। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थेंक्स होदों। बिथाङा जेरैबो बिथिङाव जौगासारनायनि हाबाफोरखौ मावनो लानायखाय आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो आं थेंक्स होदों। मानोना बिथाङाबो जोबोर नाजादों जोंनि टाउनफोरखौ बोरै उन्नयन खालामनो आरो बेल' नङा गासै गामि ओनसोल रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि सार्थ'आव गोबां आसुनि लादों। गतिके दिनैनि गेजेरजों जोङो फोरमायदों रायजो राजाफोरनो जे जोङो 50 बोसोर बेवहाय गल्डेन जुबलि खुंनायल' नङा, बिनि गेजेरजों जोंनि सरकारनि आसनिफोरखौ जों फोसावनाय जादों। बेखौ जोङो गल्डेन जुबलिबाबो जों गोबां दिन लानाय जायाखै। फुंनिफ्राय सान हाबजासे सानसेनि हाबाफारिजोंनो जों बेखौ फोजोबनो लादों। खारन बेवहाय जोंहा एथ'ग्रा हाबाफारि गैया। फुंनिफ्राय लानानै जिखिनि माखासे जोङो हाबाफारियाव सोसननानै लादों बेखौल' जोङो कमप्लिट खालामनो थाखाय बेखौ लानाय जादों। गतिके बेयाव सानसेल' हाबाफारि होनाय जादों।